बिदिब्ला फाइनाली नोंथांमोना नुबाय बेवहाय मा जानो गोनांमोन मा जाखो बेखौ नोंथांमोना नुजोब्बाय आरो बे नुनायनिफ्रायनो हमनो हानांगौ जे बेवहाय मा जानो नांगौमोन आरो मा जाखो गासैबो नुबाय बहुत माबा माबि सानदोंमोन नाथाय गासैबो खनसेनो माने डेस्ट्रय जाजोब्बाय आरो सुर मार माने सब सेस गासैबो खनसेनो बुथुमजोबनानै माने जालदाब खोख्लैजोब्बाय आरो माने थाङै थाङै माने मोनसे पर्टेलाव मोनसे नुदोंमोन आङो 28 फैगोन होननानै महिलारि बिथांमोननिखौ 28 फैगोन होनना नुदोंमोन आरो BPF-निखौ लास्टाव थांनानै बेनो फैबाय जानांगौ आं फाइनाल लिस्टखौ नुवाखै नाथाय आंनि आइडियाव 28 जानांगौ एकदम एक्जेक्ट आङो कनफार्म नङा 28 जानांगौ आं नायाखै माने निउसखौ फुङाव बाथ्राया बेनो जाहैबाय माने बहुतआनो बहुत सानदोंमोन गोबां माने हिसाब खालामदोंमोन नाथाय एक्जिट पल माखासे नुदोंमोन बै एक्जिट पला रावनियाबो थायाखैसै जाय मोनसे टिमा माने 25+ बा 22+ बेबायदि दिन्थिदोंमोन BPF-निखौ बिसोरनियानो लास्टाव थाहैबाय आरो दा नुबाय माने एकदम ओरैबायदि देरहाबाय बेवहाय ना BJP-नि गोनांथि दङ ना सोरनिबा गोनांथि दङ रावनिबो गोनांथि गैया एबसलिउट मेजरिटि एबसलिउट जि मेजरिटि बे सोदोबानो थाहैबाय आरो एबसलिउट मेजरिटि लानानै देरहाबाय आरो बिसोरो दा सरकारखौ दानो हासिगोन दा बाथ्राया जाहैबाय माने आंनि जायफोर कमेन्टस लिरग्राफोर नोंथांमोना बायदिसिना कमेन्टस लिरदों नङा होमबा बायदि लिरदो आरो इनसाल्ट मुदाव लिरदो दा बेबायदि हामा बेबायदि लिरनो मोना आसलथे जों इउटिउबारनि खामानिया जाबाय रियेलिटिखौ बुंनाय बेवहाय नोंथाङा आमुगनि बेफोरो जेबो मिनिं गैया माथ्र 5 बोसोरल' पलिटिक्सआ आरो नोंथाङा जुदि बे 5 बोसोराव नोंथांनि जुदि गोसोनि जुदि हानजाया देरहादोंबा बेनिफ्राय माबा मोनसे आदाय खालामनानै गावनि आथिङाव गसंना लानो हायोबा बेस्ट जायो नङाबा खिन्थु 5 इयार्सनि उनाव थासारिया सोलायो बै समाव सोर फैगोन बेखौ नोंथाङाबो प्रेडिक्ट खालामनो हाया सोरबाथ' बुंदों नेक्स्ट 50 बोसोरा आरो बेनो थाबाय नाथाय 50 बोसोरालागै मा जागोन बेखौ रावबो बुंनो हाया बे 50 बोसोरालागै प्रेडिक्ट खालामनाया आसलथे गोरोन्थि बेनिखायनो नेक्स्टआव मा जागोन बेखौ रावबो मिथिया बेनिखायनो बे 5 बोसोरावनो नोंथांमोना जिखौ सानदोंमोन बेखौथ' मोनबायना बे बाराव नोंथांमोना गावनि आथिंखौ गोख्रों खालामना लाखादो नङाबा खिन्थु बेवहाय जाय गिदिंफाग्राफोर जायफोरा सापर्ट खालामो बैसोरहा बिसेस जेबो लाब जासोआ जि हानजायानो थाया माने बांद्राय लाब जासो आरो बेनिखायनो सम थानायावनो गावनि मावनांगौखौ मावनाया गोनांथि दङ जियानो जाया मानो बेवहाय मा फैबाय फिन हाग्रामा बिथा फैफिनबाय बेवहाय जायफोरा बहुत सानदोंमोन बे फैबा जोंनिया ओरै जागोन बेबाराव नोंथांमोननि दिन बेबाराव नोंथांमोना जेसेबां जि मावनांगौ मावजोबना लाखादोसो नङाबा खिन्थु आं बार बुंदो 5 बोसोरल' सम 5 बोसोरनि उनाव थासारिया सोलायो बै थासारि सोलायनाया सोरनिथिं बारा बेखौ बुंनो हाया पाब्लिक अपिनियना माने माइन्डसेटआ माथिं गिदिङो बेखौ नोंथाङा प्रेडिक्ट खालामनो हाया नोंथाङा साननो हाया जे बेनो जाखाबाय आरो बेनिफ्राय रावबो जारला बेबायदि नङा आरो गोबां मानसियानो मा खालामो बै 5 बोसोरनि समनि थाखायनो माने गावखौनो बिराद दुगा माने ओरै बेबायदि खालामजोबनानै लायो लास्टाव थांनानै माने गावनि जि एरियायाव रिलेसनफोरा गाज्रि जाजोबो बिनि उनाव हमना ला बिनि गोसोनि बा बिनि मोजां मोननाय सरकारा जुदि फैयाबा मा जाहैबाय बिनि पार्सनेल लाइफआव गोबां जेंना जायो बेबायदि जायो बेनिखायनो रियेलिटि बाथ्राखौ बुंदो जों जुदि गावखौनो जुदि बेबायदि गोबां माने राजखान्थिबिद माइन्डआव जुदि लाबाय थायोबा अब्लानिया मा जागोन खहायाथ' नोंहा जागोन बै लिडारफोर जानाय नङा नोंहा जागोन खहाया आरो नों थागोन बे जायगायाव बेबायदि आरो बे मोनसेखौ गारनांसिगौ जोंनि मानसिफ्रा नों आमुक माने कमेन्टसआव बेनोल' बेथ' बिराद सबसे ल' दिमागनि मानसिनि कमेन्टस बेयो सबसे खमसिन साननो हानाय मानसियासो बेबायदि बाथ्राखौ लिरो नों आमुगनि आरो नों आमुगनि बा गुबुननि बा बिखौ बोना लाबनोसो नाजानांगौ बेखौसो रोंनांगौ ना बेखौथ' जाम्बासो होनगोन ना होमबा नों आमुगनि नोंखौ साइड खालामनाय जाबाय ना दा नोंथांमोना आंनियाव जायफोर लिरदो बेनिफ्राय आंथ' हामा मोनाखै आंथ' गाज्रि मोनाखै मानोना जों जाबाय निउट्रेल पार्सन नोंथाङा जि बुङामोन जों निउट्रेल पार्सन सोरबा बुंदों आमुगनि माबा होननानै खिन्थु बेबायदियानो जाबाय सबसे मुर्ख खामानि नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बै दैदेनगिरिफ्रा माब्लाबो बे बाथ्राखौ बुङाखै नों आमुगनि मानोना बिसोरनो हानायमानि मानसिखौ नांगौ नों आमुगनि बुंबाथ' बै मानसिफ्रा नोंनिफ्राय गोजानसो जागोन ना आरो नोंसोरबायदि मानसिनि थाखायनो मा जायो भटखौ मोना जायो मानसिखौ साइड लाइन खालामो
बिनि जायगायाव नोंथांनो मोनसे लिरजायो मा जाय जिखौ खालामा मानो दावहाया जोबनानै थांबाय दा जाय सरकार दागोन बेखौ बयबो सापर्ट खालामनांगौ बयबो बिदा फंबाय अनलायनांगौ बेखौसो बुंनांगोन नोंथांमोना कमेन्टआव मा नोंथाङा आमुगनिसो बेथ' खमायनायसो जादों ना भटखौ नेक्स्ट आरो फैबाय दङ इलेक्सनाथ' मोनसेल' नङा ना बर्ड इलेक्सन फैदो एसेम्बलि इलेक्सन फैगोन बिनि उनाव लकसभा फैगोन बिनि उनाव फिन 5 बोसोरनो फैफिनगोन बेथ' फैगासिनो दङ बै समाव बिदि बुंनाय लोगो लोगो बै मोनसे साइड जाना थाबाय बेखिनि दिमागा मानो गैया बेखौनोथ' आं माने मिनिनो ओंखारो ओंखायनोथ' आं रिप्लाइआव मा मिनिनानै होयो कारण सबसे जाम्बासिन मानसिया नोंसो नों आमुगनि होननाय लोगो लोगो इ मानसिखौ साइडलाइन खालामबाय होखारनाय जाबायना मुगैनाय जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्सखौ दा लिर नोंथांमोना लस जागोन थेंक इउ जायखिजाया जोंनिया महिलारि बिथाङा सरकारखौ दासिगोन बिथाङा मा आसनि लायो समाजै खिन्थागोन आरो माखासे जि जागायलांनाय आसनि बेखौ बिथाङाथ' मावफुङो ना मावफुङा मिथिया कमसे कम जेबोखौ मावाबाबो जि गोरोबथामोन बिटिआर बेनि सुक्ति दफाफोरखौ मावफुंनो नाजानांगौ आरो बोसोराव खनसेबाबो टेट खुंनांगौ माने स्पेसियेल टेट खुंनांगौ आरो बेबायदिखौ खालामनो हायाबा कमसे कम सोलोंथाइ बिथिङा डेस्ट्रय जागोन सुपार 50 मिसनफोरखौ नस्थ' खालामनाङा बेखौनो बुंगोन खिन्थु बिथाङा मा खालामगोन मिथिया समाजै खिन्थागोन